নখা খোলাইজাক অষ্টবল মাঠ অষ্টবল ময়দান শৃঙ্খলা ত্রিপুরা মথানি বেখারতে ইউয়াজিজাক প্রথম পান্ডা বুবাগ্রা বিরাজমান ইয়াং স্টেজ সাগাও ওয়ারিয়াস ত্রিপুরা সারক অরব নগৈ মানখরা ইয়াবা খরবজাক ত্রিপুরা সারকनि चिरिकमानि खरां बनिखुंजु तंग्रुजाक लाइथानाय बिसिनि 12 तारिखआव अबहाय केन हाक लैमानि ताबुकबो हाक लैजाक नखा लैजाक राजाखर आवली त्रिपुरा सारकनो अबहाय केन दाल बिदाल जे जों जालक लाइतमानि हाकमाय तमानि यक्सारि सिनाय यक्सामारि सिनाय त्रिपुरा मथानि बेखारते कग्रिजाक त्रिपुरा मथानि सुप्रिमो बरामगोनां मोजां पाइथाक हाबु बाग्रा ओ हाबु बाग्रानि नाहार बुंबायना नुगै मानखना यांगो बब हायकै ओ हादलै उरिरि मानि ओ हानि ओ रांचाक त्रिपुरा हानि साजक साजलासं नुगै मानखना यांगो बब हायखायै जे बाहार लायजाक बालसा लायजाक गेटार त्रिपुरानो सानै लुकुरक साकनि हाओ तंगै तामानि बागै अब हायकै तिनि अब हायकै सातुंगा सातुंगिया वाताने वाते हिया अक बुकसा खायै ओ अष्टबल मातो अब हायकै मातम हायका नाय नायदि खापानि ताखोदे बुकुसं लाइबमा सुजाक तंगो लाइबमा सुजाक तंगो यांगो आसुकजाक त्रिपुरा सारनो फियगनानि हनै अबरमनो ओ लाइबमा सिमानि मांखलि खापानि ताखोदे बुकुसं स्क्रिनो एलईडी स्क्रिनो जत्त बरफनि जत्त लोकरनि अरब वहायकैनो बांक्लिन हरि तमानि ग्यालारि कुपलुं ग्यालारि चागिया ग्यालारि खाइनो ग्यालारि कुपलुं खाइनो ठीक आबो अ जागावो लोकर फास्टनि करंगरा थानि सिनाय नंनो खबै ठीक अ जागावो ब्रह्म गोनां सुहेल सार अ त्रिपुरा मथानि एडिसि हापांनि इएम ठीक अ थायो आसुकजाक यांगो तंगो ब्रह्म गोनां चितरंजन सार यांगो जत्त त्रिपुरा सरक नै बिसिङाव सिनाय नंनाय नहरकरा सिदाम सारनो सिलाय बालै हानि बागै चबा खालाय फायनाय ब्रह्म गोनां रन्जित सार ठीक अ थायो अब हायकेनो हा कलैजाक नखा गरमजाक त्रिपुरा मथानि बेखारतै खापांनि ताखोताय बुकुसं बेलायनो खरां कुसुक याखेबा भारत हास्तेबो खरां सगरिनाय भारत हावो खरां रहनाय प्राइम मिनिस्टारनि खुनजुओ